बेथ' दिनैनिल' प्रग्राम नङा जोङो 27 बोसोर सिगांनिफ्रायनो बे फोरबोखौ खुंबोगासिनो दङ आरो बे खुंनायाव जोङो आंल' नङा बे गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा अरायसम मोनसे रंजानायजों खुंफुङो आरो दिनैबो बे एखे माबाखौ नुनानै आंनि गोरबो सिंनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनो। माबायदि रेसपन्स मोनबा बेबायदि हाबाफारि बेखौथ' जोंनि खाथि खाला गामियावथ' बेफोरबायदिखौ खुङा दा जोंखौ नुनानै मोनफ्रोमबो गामिया अरायसम बाख्नायो जे नोंसोरसो हाबाय बेफोरबायदि फोरबोखौ खुंनो जों हायाखै बेफोरबायदि मोनसे रेफारेन्स लाबोनानै जोंखौ बाख्नायो आरोखि आरो जोङो दिनैसिम बे खननाय दामनाय देनायाव जुदिও माने इसिबां माबा खालामनो हायाखैब्लाबो जों जे बे गामिखौ खौसेथियाव दैदेनलांनो हादों बे मोनसे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। जिहेतु बे हाबाफारिखौ बा बे फोरबोखौ खुंफुंनो साननैनि हाबाफारिजों खुंदों गाबोन जोबथा गाबोन गेवलां मेल सोर सोरखौ आलासि महरै हांख्रायदों? बाहाय आलासि हिसाबैथ' आंबो एक्सुवेलि माबाखौ हाबाफारिखौ नुजोबाखै ओरैनो गाहाय आलासिखौ डक्टर बारहुंखा ब्रह्म बिथाङा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि माने सासे लेक्सारार बिथांखौ गाहाय आलासि हिसाबै माने इडुकेसनाव गोरों रोंगौथि गोनां मानसिखौ जों सब समाय माने गाहाय आलासि हिसाबै लाबोयो आरो जोंनि उद्देश्यआनो बेनो जे जों गामिखौ शिक्षानि बिथिङाव जाहाथे दावगालांहोनो हायो आरो बे शिक्षानि बिथिंखौ जायफोर माने मोजाङै बिबुंथि लाखिनो हायो बा गामिफोरनि रायजो राजाफोरखौ मोनसे मोजां परामर्श होलांनो हायो बेफोरबायदि मानसिखौ जों गाहाय आलासि हिसाबै लाबोयो। थिग बिदिनो देग्लायबो बे बेतिक्रम जायाखै आरोखि जों बे शिक्षायाव स्कलार मानसिखौनो जों गाहाय आलासि हिसाबै लाबोदों। ओमफ्राय एग्रिकालसाराबो मोनसे जोंनि बे बैसागु फेस्टिभेल खुंनायनि हाबाफारि दा एग्रिकालसारनि सासे रिसार्च साइन्टिस्ट डक्टर महादेब उजिर बिथांखौबो जोङो आलासि हिसाबै लेंहरदों। पार्टिकुलारलि बिथांनि जोंखौ परामर्श होनांगौआ आबादनि बिथिङाव जे जोङो बोरैबायदि मावोब्ला जों आबादखौ खम समयनि गेजेराव मोजां फल लाबोनो हायो बेखौ बिथाङा परामर्श होलांगोन। आरो थामथियाव जाहैबाय हारिमु जोंनि हारिमुफ्रा दिनै दाब दाब जायगायाव जुदिও बैसागुखौ फालियोब्लाबो बे बैसागु मेथाइनि सुर मोसानायनि स्टेप बेफोर गुबुन गुबुन जानानै दङ। दा बेफोरखौ जोङो मोनसे जायगायावनो ज' लाबोनानै जाहाथे जोंनि बैसागुनि सुर मोसानाय गाननाय जोमनाया एखे धरननि जायो आरो बिश्वनि दरबाराव जों बेखौ जाहाथे जौगालांहोनायाव अरिहना होनो हायो बे उद्देश्ययैनो जोङो बे हारिमु आयदायावबो रोंगौथि गोनां सासे आलासि लाबोदों। बिथांनि मुङानो जाहैबाय बिनय कुमार मुसाहारि आरो मोनसेया जाहैबाय समाज जोङो जिब श्रेष्ठ मानसियानो जिब श्रेष्ठ दा जों समाजखौ अरायसम गुरुत्व होनानै सोलियो आरो समाज नङाब्ला सासे मानसिनि जिउ खांनायफ्रा आद्रा जायो। नंखायनो बे समाजखौ जोङो बोरैबाबा साबसिननिफ्राय हामसिन जौगालांहोनो हायो गामिनि मानसिफोरखौ खौसेथि लाखिनानै मोजां नियम कानुनजों सोलिनानै जाहाथे जोङो समाजखौ मोजां मोनसे माबानि गेजेरजों दालांनो हायो बेनि उद्देश्ययैनो जोङो समाजाव रोंगौथि गोनां सासे मानसिखौबो आलासि हिसाबै लाबोयो आरो बिथांखौबो जोङो लाबोदों। बिथांनि मुङानो जाहैबाय मुस्रि मनरन्जन ब्रह्म। दा बे साब्रै माने मोनब्रै आयदायाव रोंगौथि गोनांखौ जोङो गाबोन गाहाय आलासिनिफ्राय आदिखरि आलासि हिसाबै लेंहरदों आरोखि बेनो जोंनि उद्देश्य।